गिबियावनो दुगैयै दोलोबै गुवाहाटीयावनो दङ रुमाव आरो डिम्पु बर'आ फैबाय दङ दिनै दखान अपेनिं खालामनो आरो बेयावबो थांगोन लोगोसे आंनि कन्टेन्टफोरखौथ' मिथिखागौ नोंथांमोना मिक्स खिसारि बायदि जाद्लायो स' जियानो जाया मानो थांबाय दङ भिडिअनि गेजेराव हाबसननाय जाग्रोबाय मणिपुरनि दावराव दावसिखौ नोंथांमोना नुगासिनो दङ मणिपुराव माबायदि दावराव दावसि जादों आरो बैफोर दावराव दावसिनि गेजेरावनो फरायसाफोराबो बेयाव प्रटेस्ट खालामनो दावराव दावसि खालामनो बै सावगारिया बेरखांदों स' बेफोरबायदि बिथिङाव भारत सरकारा दिनैनि समाव मणिपुरनि सायाव बा मणिपुरनि रायजो राजानि सायाव माबायदि बिथांखि लागोन बा माबायदि बिथांमोनखौ खैफोद आफोदनिफ्राय गासैखौबो गावनिनो असे बिदा फंबाय होननानै गासैखौबो समान नोजोरजों नायगोन आरो बैफोर खैफोद आफोदनिफ्राय बारग'होगोन आरो नोंथांमोना मिथिखागौ साननै सिगाङाव सोलेरनि हि खुनानै फिदिंनायखौ बा सोलेरनि हि खुनानै होनायखौ सासे जुलि जानाय आरो सासे सिख्ला आरो बैफोरबायदि थासारियाव गोबां गाज्रि सावगारि बेरखांदों मणिपुराव आरो बैफोरबायदि थासारिखौ दिनै जुदि भारत सरकारा गावनि आखायाव लायाबा बेफोरखौ जुदि बोस्राङाबा बैफोरखौ जुदि हमथायाब्ला जोंनि जा भारत सरकारनि बिथांखि बेटि बासाव बेटि पढ़ाओ बे स्ल'गानल' जानानै थासिगोन स' बेफोरबायदि बिथिङाव नायोब्ला गोबां दुखुबो मोनो आरो आलाय सिलाय बोरै न' बांखौ सावना होदों जानाय लोंनायनि जायगा गैया जानाय लोंनायनि जेबो उदिस गैया मा जादों मा लोंदों लोगोसे 1 लिटारनि सिङाव थानाय दैनि बथलफोरा बेन जानो थांगासिनो दङ आसाम सरकारनिफ्राय फोसावबाय 2 अक्ट'बर खालारनि उनाव 1 लिटारनिख्रुइ उन्दैसिन दै बथलफोरखौ नुनो मोननाय नंला स' बेफोरबायदि बिथिङाव केरि खालामनायाव एसे डिस्टार्ब जागोन बायदि मोनो स' जियानो जाया मानो बेरायना फैनोसै डिम्पु बर'आ फैदों बेफोर उन जासिगोन नङा होमबा थारैनो जुदि बन्द जायोबा बे बेन जामारोब्ला जे हाफ लिटारखौ इजिलि केरि खालामदोंमोन बेगफोरावनो आरो बेनि बिथिङाव एसे बेले बेजे नुजानो हायो बे बिथिंखौ खालामदों प्लास्टिक मुक्त खालामनो थाखायनो आसाम सरकारा बे बिथांखिखौ लादों दा बे बिथांखिया बेसेसिम आगोलसिम सहैयो बेयो बेनि मिजिं जाहैगोन टारगेट जाहैगोन दा बेन जामारगोन ना जामारा गासैबो आरो 1 लिटारखौ देग्लाय बेन खालामनाय बिथांखि आरो फैगोन अक्ट'बराव लासै 2 लिटारनिख्रुइ उन्दैसिनखौ बेन खालामनायनि बिथांखि स' बेफोरबायदि बिथिङाव बेसे साक्सेस जायो आसाम सरकारा दिनैनि बे थांखियाव लोगोसे डिम्पु बर' फैबाय दङ बेखौ एसे नायना फैनि लिंहरदों जाय दखान अपेनिं खालामदों बिथांमोनाबो दाना गुवाहाटीयाव थानानै सिनाय मोननाय सुबुंमोन लोगोसे बिराद बान्दोर रुमाव आरो बै बान्दोरफोरनि गेजेरावनो माबायदि जादों बैनो गावबा जेबो खालामनायलाय नाथाय एदावना लाबा दाय जायो आरो एसे लोगोसे आर'नाइनि गोबां भाइरेल जागासिनो दङ आरो आर'नाइ गाननायखौनो लानानै दुरान कापनि मिटिंआव स' बेनि सायाव मा बुंनो गोरोन्थिया गासैबो जायो माबा नङा माबा गोरोन्थि जोंनि समाजनि सुबुंफोरनि गेजेरावथ' जागोन ना गोरोन्थिया जायोब्ला स' जियानो जाया मानो बेनि सायाव कमेन्ट जेबो खालामा नाथाय बेखौ मिथिनाया मोजां मेल मिटिंफोराव एसे सांग्रां जानायाबो मोजां स' जियानो जाया मानो गोबाङानो कमेन्ट खालामदों गोबाङानो गोबां खोथा बुंदों आं बिनि सायाव जेबो बुंनो थाङा स' जियानो जाया मानो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय